हेलो लोगोफोर दिनै जों थांगासिनो दङ आइलेण्ड होननाय जायगायाव दा ओंखारबाय थादों सानैसो मानसि बेनिफ्राय जों थांगोन आरो आइलेण्डआव नायनो जागा ओमफ्राय नायलांबाय थादों लोगोफोर भिडिअखौ दायो जों ओंखारदोंना ओंखाराखै नायनि दायो जों थांगोन बे मोनसे गारिजों थांबाय थादों बेनिफ्राय थांगोन आरोना बेनिफ्राय दायो ओंखारना जादों जायाखै नायना फैनाय सिङाव बहुद गोबाव ओंखारो हिनजाव मानसिथ' ओमफ्राय दा ओंखारदोंना ओंखाराखै नायनि दा ओंखारनाय जाबाय जागासिनो नै बावबो मायो मुवा ओमफ्राय थ' थांसै इसोर फाया इसोर हा Sama saya kira ini. Berapa lima nak? Ya? Macam mana? Din mana? Hah? Kulino itu. Ni udah nak geliba saya dah. Kulino ada. Oh, itu jangan desa. Cari ke dia. Kakak, ayo cak. Kakak. Oh ini. Muat. Kita tengah. Sini dengan ganti. Ayo tiga. So बिदिबा जों थांबाय थादों आरो नायलांबाय थादों भिडिअखौ आइ गंसे सिगाङाव थांबाय गंसे बेनिफ्राय जादों गासिनो बेखिनिया जाहैबाय मा होनो नागिरजुरि बागाना बे नागिरजुरि बागानखौ बारखांबानो मोनगोन आरोना ओमफ्राय दा नै मोनफैबाय आरोना मोनफैहांसिगोन आरो तामुलपुरनि हाइरडनि बियो Cuman kamar. Taman sih baca gitu, ne? Masih baca gitu. Ayo jatuh itu nih. Jatuh. Hah? Chẳng sih. Ini kan kita. Ya udah. Dikene na थांनांसिगोन थ'।
फाइनालि गाइस जों सफैबाय बिखिनि आइलेण्ड होनो आरोना जायगाखौ बेनिफ्राय दा बहुत मानसि फैगोन आरो दा फैथ'वाखै बेनिफ्राय मोनाहांबा बिराद मोजां नाङो माने बारहावा जानो आइसक्रिम नोबो खारखायो नोंसोरो वाव जोबोर थान्दा बार फैबाय आरोना ओमफ्राय दा मोनाहांबाय लोगोफोर जों थांनो जासिगोन आरोना बेनिखायनो जों माइकि बेरायनोसै गेलेगोन दे दे हम थारमाने मोजां नांगौ ना हा मोजां ना बरियानो दे नोंसोरनो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना जों थांदों ओंखारबाय बेनिफ्राय लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालाम सोरबाफोर गोदान फैदोंबा लोगोफोर बाय बाय दिनै भिडिअ बेखिनियावनो